खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ बिजाथि फोसावबाय। 13 नभेम्बर 2024 मायथाइयाव जानो गोनां गोनांथार उफ्रा बिसायख'थिनि सिगां मोनसे सोलोगोनां आगानाव भारतीय जनता पार्टी बिजेपिनि मिरुआरि बिसायख'थि कमिटिआ मावख'आरि महरै गुबुन गुबुन रायजोआव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि मुंखौ फोसावदों। बे फोसावनाया मोनसे मख'जाथाव आगान मानोना पार्टीआ बिसायख'थिनि दावहानि थाखाय साखाफारा जादों। आसामाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गाहायाव होनाय बिजाथिफोरनि मुं थिसननाय जादों। निहार रन्जन दासखौ धलाई शिड्युल कास्ट बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनो थाखाय सायख'नाय जादों। दिगन्त घाट'वारआ बेहाली बियाबाव बिजेपिनि थान्दैथि खालामगोन। दिफुल रन्जन शर्माखौ सामागुरी बियाबनि थाखाय दोलोनि बिजाथि महरै सायख'नाय जादों। उफ्रा बिसायख'थिया 13 नभेम्बराव बङाइगाव, सिडली, बेहाली, सामागुरी आरो धलाइयाव खुंजागोन, जेराव 23 नभेम्बराव भट साननाय जागोन। रिपर्टनि बायदियैब्ला 13 नभेम्बराव जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बिजेपिआ मोनथाम बियाबफोर बेहाली, धलाई आरो सामागुरियाव बिसायख'थि गेलेगोन। नैथि खौराङाव दङ आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मैया मिशन वसुंधरा 3.0 खौ बेखेवना होबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 20 अक्ट'बर रबिबारखालि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मिशन वसुंधरा 3.0 खौ जागायबाय। बे हाबाफारिनि थांखिया थागिबि सुबुंफोरनि हानि मोनथाय होनाय मोनसे बेबादि आगान जाय बेरेखा दोलोफोरनिफ्राय सोंखारि जादोंमोन। दान्थे बिदान्थेखौ बिबुंसार होनानै शर्माया बुंदोंमोन, बेरेखा राजखान्थि दोलोफोर कंग्रेस आरो एआइइउडिएफआ जोंखौ सोंखारिदोंमोन, नाथाय जों बिथांमोननो मिथिहोदोंमोन दि मिशन वसुंधराया हादोरसानि थागिबि सुबुंफोरनो हानि मोनथाय होनायनि मोनसे हाबाफारि। हानि मोनथायनि अनगायैबो सोरखारा रेबथुमजायै आरो सायख'जाथाव रेबथुमजाथाव खाख्रिफोरनि थाखाय मोनसे डिजिटेल डाइरेक्टरेट डिजिडक जागायदोंमोन। बे खान्थिया सिबिथाइफोरखौ मोजाङै खालामगोन आरो नोगोरारिफोरनि थाखाय जारि खालामनायनि समखौ बाङाइ खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। मिशन वसुंधरा 3.0 नि जागायनाया हाबाफारिनि सिगांनि मोननै सोलायनायफोरखौ उनसङो, जाय अक्ट'बर 2021 मायथाइयाव जागायजेन्दोंमोन। थामथि खौराङाव दङ मिशन वसुंधरा 3.0 एससि, एसटि, आदिबासि, साहा हारिसाफोर आरो गरखाफोरा फोलेरारि फोरमान खालामनो गोनांथि जानाय नङा, ड हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 20 अक्ट'बर रबिबारखालि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मिशन वसुंधरा 3.0 बेखेवदों। मिशन वसुंधरा 3.0 आ हा थिसननाय बिखान्थिफोरखौ गोरलै खालामनो, हा खुंथायखौ गोदान मुगायारि खालामनो आरो नासयजायै हानजाफोरनि थाखाय हानि बिगोमाथिसिम सौहैनायखौ फेहेरनो थाखाय गोबां राहाफोर लाबोदों। मिशन वसुंधरा 3.0 नि गाहाय आखुथायफोरा जाबाय सेथियाव, हानि मोनथाय फेहेरनाय। फारियाव सोजानाय हारि एससि, फारियाव सोजानाय हारिसा एसटि, आदिबासि, साहा हारिसा आरो गरखा बायदि बायदि थागिबि हानजाफोरखौ हानि दाबि खालामनो थाखाय मोनथाम फोलेरनि फोलेरखौ फोरमान खालामनायनिफ्राय रेहाय होनाय जागोन। बिसोरखौ हानि फिसाज्लाफोर महरै गनायथि होनाय जागोन। बेजों लोगोसे 1971 मायथाइनि सिगांनि रिफुजि फोरमानलाइ गोनांफोराबो हानि मोनथायनि थाखाय आरजाथाव जागोन। नैथियाव दङ प्रिमियामनि हारखौ बाङाइ खालामनाय। नोगोरारि ओनसोलफोराव हा थाखुलिफोरनि थाखाय प्रिमियामनि हारखौ ओनसोलारि बेसेननि 3% बाङाइ खालामनाय जागोन, जायजों नोगोराव थाग्राफोरनि थाखाय हा आरजिनाया बांसिन बायनो हाथाव जागोन। थामथियाव दङ नेवसिजानाय आर'जलाइफोरखौ फिन सानफिननाय। वसुंधरा 2.0 नि सिगाङाव नेवसिजानाय आर'जलाइफोरखौ नायफामफिननाय जागोन। बिथांखिफोरखौ फिन सानफिननो गनायथि होनो थाखाय गोनांथि बायदियै थि खालामनाय जागोन। ब्रैथियाव दङ हा बिखान्थिफोरनि डिजिटाइजेसन। गुबुन गुबुन फसंथानफोर आरो आफादफोरखौ लाफानानै गासै हा थिसननाय बिखान्थिखौ डिजिटेल खालामनाय जागोन। बेयाव गनायथाव प्रिमियाम हारनि सायाव बिथा खालामनानै नोगोरारि आरो आथिखालनि ओनसोलफोराव बोसोरारि लिजफोरखौ सम सम लिजआव सोलायनायबो दं। बाथियाव दङ साहा अनसुंथाइ हानि थाखाय जर'खा राहा।
फिसा हा बिगोमाफोरा साहा नङै थांखिफोरनि थाखाय साहा अनसुंथाइ हानि बाहायनायखौ नेमखान्थि खालामनो खाबु मोनगोन प्रिमियाम होनायनि सिङाव। बबेखानि मिशनआ जोबनायनि उनाव गनायथि गैयै हा बाहायनायखौ साजा होनो थाखाय आयेनारि राहाफोर लाबोनाय जागोन। द'थियाव दङ धोरोमारि फसंथाननि हाफोरखौ नायबिजिरनाय। धोरोमारि फसंथानफोरनिफ्राय लानाय हाखौ थाखानाय आयेनारि राहाफोरजों गोरोबनानै हा गैजायै थागिबि सुबुंफोरखौ थानो खाबु होनो थाखाय नायफामफिननाय जागोन। स्निथियाव दङ जिअ'स्पेशियेल मेपिं सिबिथाइ। मोनसे गोदान डिजिटेल सिबिथाया हा रेबगान्थिनि गेबेंथिखौ बांहोनो आरो सम्पथिनि सिमाफोरनि थिरांथाखौ गोथौ खालामनो थाखाय हा पार्सेलनि जिअ'स्पेशियेल मेप होगोन। दाइनथियाव दङ मिशन मड रेभिनिउ केम्पेइन। रायजोआ नोगोरारि ओनसोलफोराव खाजोना बुथुमनायजों ओनसोलारि हानि बेसेनफोरखौ सरजाबनायनि थांखिजों आद्रा थानाय हा खाजोना बुथुमनो मोनसे गाग्लोबारि फोसावनाय जागायगोन। गुथियाव दङ हा रेबगान्थिखौ सोदांनाय। आसाम हा खाजोना खान्थिनि धारा 116 नि सिङाव गोजाम हाबफैनायफोरखौ खोमोरनो आरो गोरोबलायनाय खोन्दो आर'जलाइनि सायाव बिथा खालामनानै हा रेबगान्थिफोरखौ साफा खालामनो नाजानाय जागोन। मिशन बसुन्धरा 3.0 नि गेजेरजों आसाम सरकारा हाजों सोमोन्दो गोनां सिबिथाइफोराव रैखाथिखौ बांहोनायजों लोगोसे गोनांथि गोनां हान्जाफोरनि थाखाय हानि बिगोमाथिखौ गोख्रै खालामनो थांखि लादों। बे हाबाफारिया हादोरसानि हा खान्थिफोरनि मोनसे गेदेर फोसाबनायखौ दिन्थियो, जेराव हानि मोनथाय, सिमांसा बिखान्थि आरो खाजोना बुथुमनाय बायदि गोब्राब जेंनाफोरखौ गोबां बिथिङारि नोजोरजों सुस्रांनाय जायो। ब्रैथि खौराङाव दङ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा फान्डनिफ्राय लक्ष्मी मन्दिराव 47 लाख होगोन बुंथिगिरि खाथिराम बर'। बजालिनि नित्यानन्दआव खुंनाय 57थि श्री श्री लक्ष्मी फुजा फोरबोआव गोबां सिबियारिफोरा ज' जानायाव होंगो-दोंगो थासारि सोमजियो। मख'नो गोनांदि आसामनि हा आरो मानसिनि हारिमु कामरुपिया धुलिया दिन्थिफुंनायजों लोगोसे मेहेर गोनां हारिमुआरि हाबाफारि खुंनाय जायो। मोनाबिलिनिफ्राय लक्ष्मी फुजा बानजाय आफादनि आफादगिरि कमल कुमार चौधुरीनि आफादगिरि मासि सामलायनायाव खुंनाय बान्था राननाय आरो बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिबुंथि होनानै रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया बुङो दि धोरोम हारिमुआ समाजारि जिउ लामायाव गोजोन, खौसेथि, जिउआरि मेलेमारिजों फोजौखांहोयो। दिनैनि समाजा बिगियान बिरोंदामिनजों दावगालांदोंब्लाबो आसामाव धोरोम हारिमुखौ रैखाथि खालामनानै लाखिनो नांगोन। बिगियान बिरोंदामिनजों समानैनो आसामाव अरायथा गोजोन, खौसेथि गायसननो धोरोम, हारिमु, जिउआरिखौ दावगालांहोनो नांगोन। मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लानानै बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ धोरोम हारिमुनि सायाव फोरमायथियो। लोगोसे नित्यानन्दनि लक्ष्मी मन्दिरनि जौगाथायनि थाखाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि जर'खा फान्डनि गेजेरजों गासै 47 लाख रां होगोन होनना प्रमद बर'नि जानानै बिथाङा फोसावनानै होयो। बाथि खौराङाव दङ सिलचरआव पुलिस कनस्टेबलआ सार्भिस हाथियारजों गावखौनो गावथारदों। खौरां मोननाय बायदिब्ला सासे 51 बोसोर बैसोनि पुलिस कनस्टेबलआ सनिबाराव आसामनि सिलचरआव गावनि सिबिथाइ हाथियारजों गावनि जिउखौ फोजोबना लादोंमोन। काछार जिल्लानि कटाकुमामा गामिनि ईश्वर सिंहाखौ सार्किट हाउसनि गावनि जिरायग्रा खथायाव गोथै देहा मोननाय जादोंमोन, जेराव बिथाङा थादोंमोन। काछारनि पुलिस सामलायगिरि नुमल महत'आ रोखा खालामदोंमोन दि दुखुनांथाव जाथाय जानायनि सिगां सिंहाया गावनि सेन्ट्रि डिउटिखौ फोजोबदोंमोन। नागिरना मोननायनि उनाव गागि मावख'गिरिफोरा गोख्रै मोनसे हानजाखौ जाथाय जानाय जायगायाव दैथायहरदोंमोन। सिंहाखौ थाबैनो सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय डाक्टारफोरा बिथांखौ बासायनो हायाखैमोन। बिबानगिरिफोरा सिंहानि थैनायनि सोरगिदिं थानाय जाथायफोरनि सायाव नायबिजिरनाय जागायदों। गावग्रा हाथियार आरो बाहायनाय कार्ट्रिजखौ फोरमान महरै जब्द खालामनाय जादों आरो बिथांनि जिरायग्रा खथाखौ आरोबाव आनजादनि थाखाय सिल खालामनाय जादों। द'थि खौराङाव दङ गलाघाटआव गोसोखां फोरबोआव स्नेक्स जानानै सा 200 निबो बांसिन सुबुंनि बेरामाव गोग्लैदों। सनिबारनि मोनायाव आसामनि गलाघाट जिल्लायाव मोनसे गोसोखांथि फोरबोआव दोरोङारि स्नेक्स जानायनि उनाव सा 200 निबो बांसिन सुबुंफोरा बेरामाव गोग्लैयो। बे जाथाया सरपटार हालामनि उरियाम घाटनि पचघरिया गामियाव मोनसे गोसोखांथि हाबाफारिनि समाव जादोंमोन। आलासिफोरा फुदुंनाय ओंखाम आरो क्रिमजों बानायनाय दोरोङारि स्नेक जलपान जाखांनायनि उनाव उदै सानाय, खर' सानाय, गोबानाय आरो डायेरियाजों लोगोसे लैखोनफोरखौ फोरमायथिदोंमोन। मावख'गिरिफोरा गोख्रैनो सा 53 सुबुंफोरखौ जायगानि सावस्रि मिरुआव थिसनदोंमोन। मोननै केसफोरखौ गोजौ फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनायनि गोनांथि जायो। सरपटारनि बिजेपि एमएलए बिश्वजित फुकनआ थासारिखौ नायनो थाखाय देहा फाहामसालियाव थांदों।
बिथाङा बुंदोंमोन दि जिल्ला खुंथायआ गोसारनायनि जाहोनखौ नायबिजिरनो थाखाय सासे आदार नायदिंगिरिखौ दैथायहरगोन। थागिरिफोरनि थाखाय सावस्रि आनजाद नायनो थाखाय गामियाव मोनसे फाहामथाय बादा गायसननाय जादों। स्निथि खौराङाव दङ आसामनि शिबसागराव टिउसन फिसखौ लानानै फरायसानि बिमा-बिफाया फोरोंगिरिखौ गाग्लोबदों। पुराबि दत्त मुंनि सासे लाइमोन आइजो गावारि फोरोंगिरिखौ आसामनि शिबसागर जिल्लायाव गावनि फरायसानि बिमा-बिफाया देहायारि गाग्लोबनायनि अजद सिखांदों। बे जाथाया आमगुरि र'डआव जादोंमोन, जेराव पुराबिखौ गावनि थालांनाय टिउसन फिस दाबिनायनि थाखाय गाग्लोबनाय जादोंमोन। भुगिनांनाय सुबुंनि बायदिब्ला दायनिगिरि सुनील ठाकुर आरो बिनि बिसि पुनम देवीआ गिबियाव रां होनायनि अक्ट'बरखौ 12 अक्ट'बरनिफ्राय 14 अक्ट'बरसिम दोनथ'दोंमोन। बबेखानि जेब्ला पुरबिया सनिबाराव मासुल खांनो थाखाय बिसोरनि न'आव थांदोंमोन अब्ला थासारिया हिंसायारि जादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला असमिया युवा मनसानि सोद्रोमाफोरा सुनील ठाकुर आरो पुनम देवीनि बेरेखायै नामुथि पुलिस थानायाव एफआइआर होदों।